কোনোবা আছে নেকি ল'বলৈ কৰোণা ভেকচিন ফাৰ্ষ্ট ড'জ ছেকেণ্ড ড'জ বুজি পোৱা হ'লনে হ'ল खुलुमबाय बयखौबो आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आं दिनै मोनसे एकदम मोनसे निउस माने नुनानै मोनसे स्टेटासाव मोनसे भिडिअ नुनानै आसुरित जादों आरोना बे आसुरित जानायखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ बानायबाय आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम बे भिडिअखौ नायलांगोन मानोना बिराद गिदिर आसुरित जाथावना माने मानिनावथावना गनायथावना सेलुट खालामथावना आरोना सरकारखौ आरोना आं सरकारखौसो होनो दै जा माने खामानि मावदों आसाम सरकारा माने बिदिथ' आङो बे बाहेरायाव थानायाव आंथ' बाहेरायाव थायो नालाय स' आं नुफेराखै आरोना बिदि नुवाखै खोनायाखै रावनिफ्राय माने बिदि गामि गामि भेक्सिन थुनो थाखाय माबाफोरा आसाफोरा नार्सफोरा माने बक्स डाब्बा लानानै भेक्सिन लैल' फार्स्ट ड'ज सेकेन्ड ड'ज होननाय बेफोरबायदि माने खोनाफेराखै आरोना बेफोरबायदि आरो भेक्सिननि थाखाय गामि गामि थांनानै हैनाय जों आं गवायाव खोनाफेराखै आरो नुफेराखै रावबो बुंफेराखै बेयावथ' कम्पालसरिखा कम्पानिफोराव खामानि मावनोब्लाथ' नोंथाङा भेक्सिन लाथारनांगोन नोंथाङा गावनो थांनानै लाथारनो गोनां बायथ' आरो जायगानिफ्राबो लायानाव लाजोबखाबाय मानोना बिथांमोना खाथि खाथियावनो माने हस्पिटाल थाखायो नालाय माने गोजानाव थांद्रायनो गोनां माबा प्रयजन जाया आरो एरिया बाय एरियायाव मोनसे माबा भेक्सिन द'ज होनाय माबा थाखायो आरो खाथि खाथियावनो स' बिथांमोना माने टेनसन गैया माने भेक्सिन लानो थाखाय माने खाथि खाथियावनो मोनो नालाय स' बेफोर गोजानाव थांनानै लाइन हमनो गोनां बेफोरबायदि लाइन हमब्लाबो माने थाब जायो आरो माने थाब जायो माने बिसोरना नाम्बार होयो आरोना नाम्बार सिरियाल नाम्बार होयो बे सिरियाल नाम्बारखौ लानो थाखाय एसे लाइन नांनो गोनां जायो फार्स्टआव लाइनाव थानो गोनां जायो जुदि फुङावनो थाङोब्ला जुदि फुङावनो थाङालासिनो एसे बेलाजों थांबा आरो मोजांसोबाव एक्सुवेलि खिन्थु मानसिफोरा मा सानोलाय फुङाव थांनानै आं फार्स्टआवनो थांनानै गिबि थांनानै माने थाब लानानै फैनो सानो आरोना स' बे फैनो थांनायावनो माने हस्पिटाल अपेन जानाय सिगाङावनो थांनानै बेयाव लाइन हमनायावसो एसे गोबाव लायो आरोना टाइमा स' बिनि साबसिन नोंथाङा जुदि एसे लेट थाङोना लेट थाङोब्ला मोजां जायो आरो नैबे गवा एरियायाव मानोना लेट थाङोब्ला नोंथाङा हस्पिटाल अपेन जानायखौबो माने बिसोरो भेक्सिन होग्राफोरा फैनायाव लागै जुदि नोंथाङा लाइन नाङालासिनो माने ओरैनो उनाव थांनानै बरियानो फैखांजोबनायनि उनाव फार्स्टआव थांनायफोरनो टकन होखांजोबनायनि उनाव नोंथाङा थाङोबा नोंथाङा इजिनो टकनखौ मोननानै माने थाब जाबोयो आरोना जुदि नोंथाङा फुङाव थाङोब्ला लाइन नांदो ओमफ्राय टकन लानो थाखाय टकनखौ होखांनायनि उनाव ओमफ्राय आरो नोंथांमोनखौ रुमाव सोजोब्बाय जिरायना थाबाय थादो ओमफ्राय गाव नाम्बार थांबाय थादो ना बिदि जायो आरोना स' नाथाय जोंनि आसामाव मा जाखो दा आसामाव एक्सुवेलि भेक्सिना आगोलथ' फार्स्ट समाव होआखैमोनबाबो होनायनानै गोबाव फैदों एरिया बाय एरिया बिदि गैया एसे गोजानाव थांनो गोनां जायो सोरहाबा समा मिलायनो हाया थांनानै आरो नेबाय थानो गोनां जायो बिराद गोबाव जायो सानसे लायो बिदियावनो गोबाङानो माने भेक्सिन लानाया एसे खम जादों नाथाय दा मा जाखो सरकारा मोनसे आइडिया होबाय मा जाखो दा लाफ्रामजोब्बाय जानांगौ आसामावबो लाफ्रामजोब्बाय खोमा स' बेखायनो आसामाव माने दा सरकारा मा खालामखो आरो गामि गामि थांनानै माने जासिनाय माबाखौ फर्मुला बाहायलायबाय आरोना थेवब्लाबो माने लाथारनांगौ आरोना भेक्सिनखौ लाथारनांगौ सरकारनि बायदिब्ला स' जाय नोंथांमोना लायाखै भेक्सिनखौ लादो गिनो गोनां जेबो गैया आंनि आरो मोननै जाबाय लानाया जेबो जायाखै दा बर्थमानहालागै लोमजायाखैबो लानायाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर लायाखैब्ला आंनि बे भिडिअखौ नायग्राफोरा नोंथांमोना लादो निस्सय मोजां सरकाराबो रावनिबो गाज्रिनि थाखाय बे खामानिखौ मावाखै जोंनि मोजांनि थाखायनो बे खामानिखौ मावदों स' आसाम सरकारखौ आं सेलुट मारियो आरोना बिदि माने एफा माने सहज उपाय रायजोफोरनि थाखाय एफा मोजां खामानि मावदों आरोना मानोना बिदि गामि गामि जासिहैनानै जुदि हैमारदोंब्ला बे भिडिअआ जेरैबायदि भाइरेल जादों जुदि गासैबो गामियावनो जुदि बिदि एरिया बाय एरिया बिदि थांनानै जुदि भेक्सिनखौ हैमारदोंब्ला बहुत मोजां आरोना स' मानिनो गोनां थेंक इउ बुंनो लुबैयो आङो सरकारखौ बिदि माने रायजोखौ माने सोरबाफोर थांनो हायै सम मोनैफोराबो माने बिदियाव माने लानो हायो आरो न'आव थानानै गावनि न'आव खामानि मावैनो माने बिदि भेक्सिनखौ लानो हायो आरोना भेक्सिन लानायाव बारा टाइम नाङा 5 मिनिटबो नाङा एक्सुवेलि स' नोंथांमोना जुदि सोरबाफोर लायाखैब्ला लादो मोजां बियो नोंथांमोननि थाखायनो सरकारा बहुत मोजां माबा खालामदों स' आं बेखौनो बे भिडिअखौ बुंनो थाखाय बानायबाय स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो अननानै आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों थेंक इउ